दिनैनि जा सुप्रिम कोर्टनि हाई कोर्टनि जा भार्डिक्ट बा बेखौ खोनानानै आं खोब दुखु मोनदों एक्स एनडिपि वर्कार हिसाबै जायखौ जोङो मिजिं खालामाखैमोन जायखौ बर' हारिया मिजिं खालामाखै गतिके आंल' दुखु मोननाय नङा बेखौ बर' हारियानो दुखु मोनदों आरो साफ्रोमबो एक्स एनडिपि वर्कारानो दुखु मोनदों अब्लाबो जोङो मालाबाबो जेना बिथाङा बर' हारिनि सासे हिर' हिसाबै जों बिथांखौ आरो बिथांनि लोगोफोरखौ जेरावहाय जों सुक्ति खालामबाय होननानै जों दलरै जिरायना थाया जोङो गुबुन मोनसे स्टेप गोजौ थाखोआव खारनानै आयेननि सिङावनो थानानै जों बिथांखौ माबोरै बख'नो हागोन बेनि थाखाय सरकारावनो बा जों मोनफ्रोमबो बर' आफादफोरानो ज' जानानै सावरायनायनि बेब'स्थाखौ जों खालामगोन बेखौ आं आंनि बेक्तिगत मोन्दांथिनि गेजेरजों बुंनो नागिरदों। सान्थि सुक्ति गोरोबथि दिनैनि सानाव कनभिक्टेडखा हिसाबै आगोलावनो बिथाङा माखासे जिनज्रिनि गेजेरजों थानो गोनां जादों अब्लाबो सान्थि सुक्तिखौ बिथाङाबो खालामबाय आरो सान्थि सुक्ति खालामनाय हिसाबै बर' हारिया सान्थिखौ लुबैनानै हाजार बोसोर बर' हारिया सान्थिखौ लुबैग्राखा मोनसे हारिखामोन आरो दिनै सान्थिखौ लुबैनानै सान्थि सुक्तिखौ जों खालामदोंमोन खिन्थु सान्थि सुक्ति खालामसेयावबो आयेना दिनै भारतनि संबिजित बायदियै आयेना बिथांमोनखौ दिनै निमाहा होआखिसै गतिके हाइकर्टआव होआबाबो जों सुप्रिम कर्टसिम खारनो हानायनि माबा मोनसे बेब'स्था जों खालामनो हायो नामा जोङो नायनि जों बेवहाय रन्जन दैमारिनि न'खर बा बिथांनि लोगोफोर बा बिथांनि लोगोफोरनि न'खराल' दुखु मोनदों बे नङा दुलाराय बर' हारियानो दुखु मोनदों मानोना जोंनि जा मिजिं बे मिजिंखौ आं बेक्तिगत भाबै फैमाल जानाय बायदि मोनदों आरो होबथानाय बे बुस्थुआ आगानफ्रोमबो फैखायो खिन्थु बिदि होननानै जोङो जेनदों बा जेनगोन बे बाथ्रायाव मालाबा फैनो हाया जों मालाबाबो जेना बर' हारिया जेब्लायबो सान्थिजों देरहानायखौ उथ्रिसारबोग्राय मोनसे हारिखा गतिके सान्थिनि गेजेरजोंनो जोङो उथ्रिसारनायनि लामाखौ जोङो लागोन बुस्थुआथ' ओरैनो जुदिव आयेनाव हाबदोंब्लाबो माखासे राजखान्थिनि बेवहाय सायख्लुमबो थायो गतिके राजखान्थिनि सायख्लुमनि गेजेरजों जेरावहाय जोंनि सरकारा जोंनि इउपिपिएल दोलोआ स्टेटआवबो सापर्ट दङ सेन्ट्रेलावबो सापर्ट दं आरो जोंनि काउन्सिलनि बेरेखा दोलो बिपिआबो जेराव स्टेटआव इनडाइरेक्टलि सापर्ट दंखायो गतिके जथायै जों बेखौ सावरायनायनि मोनसे हाबाफारि लानाया गाहाम होननानै आं सानदों आरो बेरेखा हान्जाफोरजोंबो जों सावरायनायनि गेजेरजों जोङो माबायदि लामा बहननो हायो जों नोजोर बोयो बेरेखानि दैदेनगिरिफ्रा मा सानदों जों बेखौथ' बुंनो हाया जोंनि खामानिया जादों दा राजखान्थि गेलेनायनि सम नङा जौगानाय लाबोनायनिसो सम बेरेखा हान्जाया राजखान्थि गेलेनो नागिरदोंबा जोंहा बेयाव बुंनांगौ नङा खिन्थु बेरेखा हान्जानि खामानियाबो दिनैनि दिनाव राजखान्थि गेलेनायनि नङा माबोरै सरकारा गोरोन्थि मावदों मावाखै बेखौ आसि सुनानै मोजां खामानिजों माबोरै आवगायलांगोन बेखौ मावनो लामा दिन्थिनायासो बेरेखा हान्जानि दायित्व। আমাৰ এনডিপিৰ প্ৰতিষ্ঠাপক সভাপতি আৰু তেওঁৰ লগত থকা যি সতীৰ্থ তেওঁলোকৰ কেছৰ এগেইনষ্টত হাইকোৰ্টৰ যি ৰায় বা ভাৰ্ডিক্ট সেইটো মানে অত্যন্ত দুখ পাইছোঁ। মই এজন চৰকাৰী ব্যক্তি হিচাপে কথাটো ক'ব বিচৰা নাই এজন এক্স এনডিপি ৱৰ্কাৰ হিচাপে ক'ব বিচাৰিছোঁ যি বস্তুটো আমি কাহানিও আশা কৰা নাছিল বা বড়ো জাতীয় কেতিয়াও ভবা নাছিল এনেকৈ হ'ব বুলি সেইটো হ'বলৈ গ'ল দুখ পাইছোঁ মনত আঘাত পাইছোঁ হ'লেও আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা বিটিআৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা